Bortolani bubagra shimalungo pidizap khlaijaknani shanmungo sangrongshalo AMC ni mayor MLA Dipok Mujumdar ni thani koimungpla yafarka TSF Town Committee Fiaba Arshalo Mayor ni Council meeting dongmani bagai Mayor bai Malay Mandia TSF ni adongrok abuni bagai Mayor ni Secretary ni thani shanmungbala yafarika boka TSF Town Committee ni adongrok Belana hambai जों दिनै TSF आगरतला टाउन कमिटिनि अनगायै जों आगरतलानि AMC नि मिउनिसिपालिटिनि मेयर सार माला बागै हायमानि अनफर्चुनेटलि बं दिनै काउन्सिल मिटिं दंमानि जों फाइदारखौ मिटिं हाबै थांगा एग्रिमेन्ट जरानि खामु ओमफ्राय जायहक जों दिनै जे डिमान्डनि हायमानि जों दिनै रिसिप्ट सेक्सनाव दिग्लांखा जाय गुबुननि दिनै बर्तमान जरानि फैनाय आबनो जों दिनै फायमानि इनके जों साइमानो दिनै त्रिपुराव बुवाग्रा बाय तिरुल जाकसिनो हा फियाबा जों 1949 त्रिपुरा जिफोर जों त्रिपुरा स्टेट जखन जों इंडिया बे मार्च जोंखा जोंहाफोर इंडिया नि पार्टनि थांगा हायफानो सिनो त्रिपुरा हाव जिन बुबाग्रा सने बंनि बं बे स्नामजा हुकुमु मुकुमु गोबां मा सिरि सिरि सिनो त्रिपुरा हाव दमै थांगा जों साइमनो जिन बर्तलाव जिन बुबाग्रा सने काहि सिमालं क्लाइ दंगो जेते गोबां मा बिसिरमे आदागा ग्लाइजा फियाबा गभर्नमेंट फासिंते प्रिवियस गभर्नमेंट बाबन कुन खालिया जों दाबुनियो गभर्नमेन्ट जों अमन आपिल खायनाय अबनो कायसे हिस्टोरिकल प्लेस खाय फातानि हासिन बरफ फाय जे टुरिस्ट प्लेस हाय अबनो कायसे सामनांगो पार्क हिसाबै सामनांगो ते बरफ फाय जेदा जागासिन त्रिपुरानि हुकुमनो सायमानांगो चिनि त्रिपुरा हा बुबाग्रा समाय तिदुल जा अ हानि सम्बन्धे फातार हासिन बरफ हाय गामो सायमानांगो तामनि हिमालय चिनि बुबाग्रा सं ब्रिटिश दंनि याक निथायगासिनो त्रिपुरा हानो सेफ खाय तना बागै बर अनेक अबदान दङ बुंनि आबागै जों चिनि बुबाग्रा संनि बंनि मुनो बंनि हुकुमनो जों बगै थाना कयया जों त्रिपुरा हानि जतो लुगुरो तामो वानजे बसं जाम त्रिपुरा बसं जों जतो चिन बुबाग्रा दङ जों सन्मानन चिन दरकार ते चिन हुकुमनो जों मोथांनेरना बागै जों जतो न याफ्रे बाखा सेनानि दरकार जों साइमानो फायनाय बसकांनि आगस्ट दाव चिन बुबाग्रानि आसेमा साल महरजाय बिरि बिक्रमनि तो चिन बुबाग्रानि आसेमा सालनो रगै गभर्नमेंट फासिंते आ सिमालंग जाते गाहाम करंखाय जाब्रा रंनि दंबायखा आ जागाव लामा आ थांमानि लामा आ जागा आ फालायनो आ लामा थिखिमु आ जागा गोबां मा जाम खायतनि वानि दैदो थांबाय अमरंमा म्युनिसिपालिटिनि फासिंते गभर्नमेंट फासिंते गाहाम करंखाय नायग्लाय खायनानि अमरते जों दिनाव फायमानि गचिनि मेमोरेन्डाम जों साबमिट खालायका जों बसकां सालाव मेयर बायते गाहका मालायाव मना खले कक खालायनाय जों बर' Raja Khoragulini simi shalsani kokthum chini khorang